खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा दिनै आसामाव दावबायफैगोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलियाव नुजाफैगोन आरो बेनिफ्रायनो गंनै मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल गायसननायनि थाखाय अन्थाइ खाम्फा एबा फाउन्डेसन स्टोनखौ बेखेवगोन बे गंनै मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाला बिश्वनाथ आरो चराइदेवआव गायसनजागोन गंनैबो मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव गंफायै गासै गं 500 बिसना आरो सा 100 MBBS नि थाखाय सिट थागोन बेनि अनगायैबो आसाम माला प्रग्रामखौबो बेखेवगोन आसाम माला प्रग्रामनि गेजेरजों आसामनि राजा लामा आरो जिल्लानि लामाफोरनि खामानिखौ मावनाय जागोन बाक्सा जिल्लानि नाग्रिजुलियाव मैदेर होबथानो थाखाय मोब्लिब फेन्सिंनि खामानिखौ जागायजेनबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमना सेरनि गामि नाग्रिजुलि ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो मैदेर आरो मानसिनि गेजेराव गोबां जेंना जाबोबाय थादोंमोन बे बिथिंखौ नोजोर होनानै रायजोफोरनि रैखाथिनि थाखाय मैदेर होबथानाय असिलायै नाग्रिजुलि ओनसोलाव मोब्लिबारि फेन्सिं होनायनि खामानिखौ बिटिसि खुंथायनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होबाय भारत भुटान सिमानि सानजा गयबारिनिफ्राय नाग्रिजुलिनि पिपलिसिम गासै 18 किल'मिटार जानथायनि मोब्लिबारि फेन्सिं लुनाय जागोन होननानै मिथिहोदों मैयानि बे फेन्सिं लुनाय खामानियाव बेखेवजानाय हाबाफारियाव बिटिसि खुंथायनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी तामुलपुर बिधानसभा बिसायख'थिनि MLA इमानुएल मुसाहारि बिटिसिनि मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दास बिथांमोननि अनगायैबो गोबां गोजौ बिफाननि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन आसाम पुलिसा 7,50,000 नकल एबा नंखाय रांखौ हमनो हादों आरो बे दायाव 30 बोसोर बैसोनि बिकी आहमेद मुंनि सासे सुबुंखौ एरेस्ट खालामदों पुलिसा बुंथिनाय बायदिब्ला बिकी आहमेदा 500 रांनि मोन 15 बान्डोलखौ सिलिगुरिनिफ्राय गवालपारानि धुपधारासिम लाबोगासिनो दंमोन बेयावनो आसाम पुलिसा दायनिगिरि बिकी आहमेदखौ हमनो हादों चिरां पुलिसा संदाननानै हाथियारनि गुलिजों लोगोसे मैदेर हाथाय हमनो हादों मोनसे स्रोत खौरां मोनखुमानानै चिरां पुलिसा सिडली पुलिस थानानि बिबानगिरि आरो 38 नम्बर बेटेलियन SSBनि जुथायै संदाननायाव गोबां बिबांनि हाथियारनि गुलि आरो मैदेर हाथाय बोखांनो हायो पुलिसा बुंथिनाय बायदिब्ला बे संदाननायाव बारग' NDVनि प्लाटुन कामान्डार जनेन नार्जारी अदेबानि जेब्रा नार्जारीनिफ्राय नागिरनायाव गंसे AK सिरिज राइफलनि गर 95 गोथां गुलि गर 9 राइफल गुलि 7.65 पिस्टलनि गरसे गुलि आरो थसे 700 ग्राम मैदेरनि हाथायखौ हमनो हादों पुलिसा बुंथिनाय बायदिब्ला जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरि जेब्रा नार्जारीनि हेंथायै बासुगाव पुलिस थानायाव केस फाइल खालामनाय जाबाय UPPL दोलोनि नेहाथारि कनसुर आलीनि गारियाव सिनाय मोनै दुथांफोरा क'क्राझार जिल्लानि मागुरमारियाव अन्थाइ खुबैदों जाथायनि सोमोन्दै UPPL दोलोनि नेहाथारि कनसुर आलीया फोरमायदों दि क'क्राझारनिफ्राय फकिराग्रामाव गावनि न' फारसे AS 1685321 नम्बरनि मारुति गारिजों थांबाय थानाय समावनो दुथांफोरा अन्थाइ खुबैनानै गाज्रियैनो खहा खालामदों जाथाय जानायनि लोगो लोगो फकिराग्राम पुलिसनो खौरां दैथायहरदों होननानैबो बुंथिदों कनसुर आलीया BPF दोलोखौ नागारनानै रावबो दोलोआनो दिसपुराव जाहाथे सोरखार दानो हाया बेनि सायाव प्लानिं खालामदों BPF हान्जाया बे खोथाखौ बुंथिदों BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा फैगौ 10 फेब्रुवारियाव BTC गोरोबथा सानखौ माबोरै खुंफुंनाय जागोन बेनि सायाव मैया BPF हान्जानि 3 मन्थ्रि माखासे MLA आरो BPFनि सोद्रोमाफोरजों लोगोसे हाग्रामा महिलारी बिथाङा सावरायलायदों 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव BTC गोरोबथाया जादोंमोन बे सानखौ बोसोरफ्रोमबो फालिबोदों आरो बे बोसोरावबो बर्मायाव BTC गोरोबथा सानखौ फालिनाय जागोन खमैबो 1 लाख सुबुंफोरनि थाखाय थाग थियारि खालामनाय जादों होननानै बुंथिदों हाग्रामा महिलारी बिथाङा बेजों लोगोसेनो जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थियाव रावबो हान्जाजों ज' जानो थाखाय दासिमबो अफिसियेलि रायज्लायनाय जाथ'वाखै होननानै बुंथिदों आरो दिसपुराव जाहाथे BPFखौ एंगारनानै रावबो हान्जायानो सोरखार दानो हाया बेनि सायाव प्लानिं खालामनाय जादों होननानैबो रोखा बुंथिदों हाग्रामा महिलारी बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांनि अनगायैबो मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बुंथिदों दि गुबुन गुबुन हान्जानिफ्राय BPFखौ मदद होनो थाखाय ओंखारबोदों नाथाय जयै बिसायख'थि गेलेनायनि सायाव थांखि लानाय जाथ'वाखै रां जाख्ल'नायनि सायाव बिटिआर सोरखारा अजद दैखांनायनि सायाव खौरांगिरिफ्रा सोंथि खालामनायाव मन्त्रि प्रमिला रानी बिथाङा सोंथि खालामफिनदों दि बिसोरनि दोलोनि मावथिफोरा लामा होनायनि मुङाव कन्ट्रेक्टरफोरनिफ्राय 2, 5,
10-20 जौखोन्दो रां बिदों। बियो मा होननानै उल्थायै सोंथि खालामफिनदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। बलिउडनि एक्ट्रेस सानी लियननि हेंथायै केस होदों। केरेलानि आरसीएस मुंनि सासे मानसिया सानी लियननि हेंथायै केरेला स्टेट पुलिस चिफनिसिम गांसे पेटिशन फाइल खालामदोंमोन आरो बे पेटिशनखौ केरेला पुलिसआ क्राइम ब्रान्चनो दैथायहरदोंमोन। बे पेटिशननि बायदिब्ला सानी लियनिया मोननै प्रग्रामाव नुजाथिनो थाखाय 29 लाख रां लादोंमोन। नाथाय रां लाखांनायनि उनावबो सानी लियनिया बेफोर प्रग्रामाव नुजाथिहैयाखैमोन। दा कोची क्राइम ब्रान्चआ बे केसखौ लानानै सानी लियनिनाव सोंनाय फिननाय लागासिनो दङ। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौ 5 कौटि रां मोनोब्ला बुथारगोन होननानै फेसबुकआव पस्ट होनायनि थाखाय हमजादों सासे सुबुङा। पुडुचेरीनि सासे 43 बोसोर बैसोनि सत्यानन्दा मुंनि मानसिया फेसबुकआव 5 कौटि रां मोनोब्ला प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौ बुथारगोन होननानै पस्ट होदोंमोन। खौरांनि बायदिब्ला सत्यानन्दना सासे फालांगिरि। सत्यानन्दननि फेसबुकआव होनाय पस्टखौ नुनानै थांगादुराय मुंनि सासे मानसिया पुलिसनियाव कमप्लेन खालामहैदोंमोन। बेनि उनावनो पुलिसआ नागिरनानै बेखौ दा एरेस्ट खालामबाय। सत्यानन्दननि फेसबुकआव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौ बुथारनायनि पस्ट होनायनि अनगायैबो गोबां गुबुन दैदेनगिरिफोरखौ मानहानि खालामनाय पस्ट होनायखौ नुनो मोन्दों। फेसबुकआव जानला मानला पस्ट होनायनि दायावनो पुलिसफोरा दा सत्यानन्दनखौ हमबाय। रेगिं खालामनायनि दायाव 4 फरायसुलिखौ 5 बोसोर जेल जानायनि साजा फोसावबाय। 8 बोसोर उनाव बे साजाखौ कर्टआ फोसावदों। थांनाय 2013 मायथाइयावनो भोपालनि गंसे प्राइभेट कलेजाव सिनियर फरायसुलिफोरा जुनियर फरायसुलिखौ रेगिं खालामनानै अयथासार खालामदोंमोन, जायनि थाखाय जुनियर फरायसुलिया गावनि जिउखौ फोजोबनानै लानो गोनां जादोंमोन। गावखौ फोथैनानै लानायनि सिगां फरायसुलिया 4 सिनियर फरायसुलिनि मुंखौ सुइसाइड नोटआव लिरनानै गालांदोंमोन आरो सुइसाइड नोटनि गेजेरजों फोरमायदोंमोन दि 4 सिनियर फरायसुलिफोरा बिथांखौ रेगिं खालामदोंमोन आरो बेखौ खोन्थानायाव बिसोर 4आ बिथांखौ बुदोंमोनबो, जायनि थाखाय सहायनो हायैनि बिथाङा जिउ खोमानानै लानो गोनां जादों। बिथां थैनायनि उनाव बिथांनि नखरनि सुबुंफोरा गोलाव सम कर्टआव केस गेलेनायनि उनाव कर्टआ दा दायनिगिरि 4खौ 5 बोसोर जेल जानायनि साजा फोसावबाय। जम्मू एन्ड काश्मीर पुलिसआ लाश्कर-इ-मुस्ताफा उदखारि हान्जानि गाहाय एबा चिफखौ हमबाय। एरेस्ट खालामजानाय उदखारिनि मुङा हिदायातुल्ला मालिक। लाश्कर-इ-मुस्ताफा उदखारि हान्जायाबो काश्मीर उदखारि हान्जा जैश-इ-मोहम्मदनिनो मोनसे बाहागो। पुलिसआ बुंथिनाय बायदिब्ला उदखारि मालिकखौ जम्मूनि कुंजवानी ओनसोलनिफ्राय हमनो हादों। एरेस्ट खालामनो थांनाय समाव उदखारि मालिकआ पुलिस हान्जानि सायाव गाग्लोबदोंमोन। उनाव पुलिसआ मालिकखौ हमनो हानायजों लोगोसे बेनिफ्राय गंसे पिस्टल आरो ग्रेनेडबो हमनो हादों। इन्डियान सुपार लीग (आइएसएल) आव मैया उडिशा आरो एटिके महन बागाननि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन। उडिशाया गल 1 सोनो हादों, जेराव एटिके महना गल 4 सोनो हादों। दिनै जामशेदपुर आरो इस्ट बेंगलनि गेजेराव बेलासिनि 5 रिंगानिफ्राय फुटबल गेलेनाया जागोन। बेनि अनगायैबो हायद्राबाद आरो नर्थ इस्ट इउनाइटेडनि गेजेराव बेलासिनि 7:30 रिंगानिफ्राय फुटबल गेलेनाया जागोन। दासान्दि टेबोलनि फारियाव दङ सेथियाव मुम्बाइ सिटी, नैथियाव एटिके महन, थामथियाव गवा, ब्रैथियाव हायद्राबाद, बाथियाव नर्थ इस्ट। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।